मैदेरजों परमिस लाबाय होननानै सनिया दि बुंहरदों बिसिनि मिनिंखौ नागिरनो थांब्लाना खर'आनो खावसे फाग्ला जागोन आरो लोगोसेनो माबा बे फाथैनि रोदा नागिरनायसो जागोन आरो दानिया माथो मैदेर गैलानो रायजोफोर माथो माबा खदाल नामा फैलायबायनो खदाल भिडिअ खालामनाय खदाल दिनैसो फेस टु फेस खालायना फैदों सानो दासो देखा आपने लापरवाही का नतीजा है आलैया दै मालायनि खुसिनो जोंबा सेयाखै आरो लोगोसेनो दानिया मा ओंखारदों मिथिनि हौवायालायनो गोदोनियासो साबसिनमोनलायनो फार्स्टआव दिपाली बिनि उनाव मिथि फैबाय बिनि उनाव नै दानिया माबा मैदेर आरो मैदेरनि उनाव जोंहा नै दा खदाल फैबाय माने इसोरफ्राबो सानलायस्लांबायदां मा एसे गरमलै आंथ' बेफोरखौ नायनानै नैबे कम्पिटिशनखौबो जोङो जोंनि बिटिआर एरियायाव लाबोनांसिगोन रायजोफोर थ' नोंथांमोना मा सानो नोंथांमोननि सापर्ट मोनगोन ना मोना नायलाय नैबे खेलाया जोंनि बिटिसिआव जागोन ना जाया सप्तानिफ्राय 8 दिन गेलेनाय बादायलायनाय जासिगोन थ' बरायबाय थ' गिबि गिबियाव नोंथांमोननो गोजोन फुंबिलि गोजोन मोनाबिलि आरो गोजोन हरनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिम जासिहरनाय थाबाय आरो लोगोसेनो दिनै बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनायखौ बयनिसिम जासिहरनाय थाबाय थ' नोंथांमोना ससे भिडिअ टाइटेल थामनेल नायनानै मिथिखाबायानो जानो हागौ जों मानि सायाव बाथ्रा सावरायदों थ' जों गिबि गिबियावनो नैबे खदाल आदानिखौ नायग्रोनि मा होनदोंथ'लाय जों खनसे नायग्रोना लानि बे आंनि गार्लफ्रेन्डमोन बे खदाल फिल्म एक्टरमोन होननाय बाट आंनि गार्लफ्रेन्डआ ओरैसो ओंखारबाय खानाय ओंखारलानाय गजब बेइज्जती है बे जाबाय एक्टर भिडिअ खालामनाय खदालि रायलायनायाबो बुहुद स्पिडद्राय मोजांबो खोनालाय लाङाखै माबा फेस टु फेस खालायना फैदो ना थालायना फैदो होनदो आंबो मोजां बुजिलाय लाङासै नोंथांमोना मा बुजिखो देलाय रजाया आंनि गार्लफ्रेन्डमोननि बे जाबाय फिल्म नायनाय खदाल आदै खदाल खिन्थु नों हागबायलै मालाय गोनांखौबो किपार गोनांखाखौबो बल जोसननो हामारबाय हायना मुलिफोर दंबा जोंनोबो हरब्रा जों सिंगेलफ्राबो सासेसो मोनो खोमा ने रायजोफोर भिडिअखौ जागायनायनि सिगां आं नोंथांमोननो मोनसे एप्सनि बागै बुंनो नागिरदों जाय एप्सआ माने इन्डियानि गेजेरावनो बयबोजोंबो गेलेजायो थ' नोंथांमोना बे एप्सनिफ्राय गोबां रां खामायनो हागोन आरोना नोंथांमोना फेसबुक इन्स्टाग्राम आरो लोगोसेनो गोबां ससियेल मिडियायाव नोंथांमोना माने ओरैनो माने टाइम पास खालामबाय थायो आरोना नाथाय जों थाइसेबो रां मोना नाथाय बे एप्सआव नोंथांमोना रां मोननो हागोन आरोना नाथाय नोंथांमोना आइपिएल विन होननाय एप्सखौ नोंथांमोना डाउनलड खालामोबा नोंथांमोना केशबेकनिफ्राय भिआइपिनिफ्राय नोंथांमोना रां मोनबाय थानो हागोन आरोना सानफ्रामबो नोंथांमोना बेफोरबायदिनो गेम गेलेनानै जुदि फैसा आर्निं खालामनो हायोबा जेबोथ' लस जाया नङा होमबा ओंखायनो नोंथांमोना एसे ट्राइ खालामनो हायो थ' बिदिब्ला नोंथांमोना माखौथो नेबाय थाखो आंनि डिसक्रिपसनाव लिंक दं आरो लोगोसेनो नोंथांमोना कमेन्ट फिनावबो लिंक मोनगोन थ' बेयाव नोंथांमोना हाबनानै डाउनलड खालामदो रेजिस्टार खालामदो आरो गेलेहैदो लोगोसेनो जोंहा मैदेरनि दावरावाथ' जोबाखै हायेनाव दं ना हाजोआव दं मिथिया दे रायजोफोर खिन्थु नै नोंसोरो मैदेर होननायखाय नै आदै फैला जे बरगयारि बिथाङाबो मैदेरजों थांलाय लांबाय मानो बिदिलै नोंसोरो मानो बिदि जों माखासे मिम्स नायनानै बे भिडिअखौ फोजोबनायनि लांनोसै आरो लाहार फाहार थ' नैबेखौ नाय नोंथांमोना नै माथो मैदेर हिनजावबो ओंखारलाय लांबाय रायजोफोर अ माय नाय नोंसोर स्क्रिनाव नुगोन आं स्क्रिन रेकर्डिं खालामना होगोन आयौ प्र'लै मादैयाबो खिन्थु प्र' खानाया रायजोफोर नायलाय बारा एदावना लानो हामा मादै खिन्थु मैदेरसो सिन्दाय थाखायो हायनानै मायावबो गारहरजागोनबो एसे आंखौ गिलायलाङोसो नैबे मोनसेखौ नायसैलाय मा होनो हनै मैदेरनो मालाय बा क्या बात है यार रोंगौलै सेलुट यार मिमार्स आरो लोगोसेनो फेसबुकनि क्रिएटर बिथांमोननिसिम आंनिफ्राय सेलुटलै मानिखाबाय खिन्थु नुबाय मैदेरनि रागाया सियार गारखुबनो हायो बांद्राय एदावना लानो रायजोफोर खिन्थु दे नङाब्ला थांफाजोबगोनबो मा होनदों मोजांसो मोनदों आं आदा मैदेरखौ आच्छा मोजां मोनदोंनो नङाबा दानो आगाल काटाफोरजोंसो थांसिगौमोन आच्छा माने बिथांनि मथेब्ला सिख्ला मोजांखौ बे फैसा गोनांफ्रा आरो सिख्लाखौ फैसा गोनांफ्रा लाजोबबा जों सेंग्राफ्रा माहा मोनोलै आदैमोन
नोंथांमोननि अपिनियन नै दानिया जों सानैजों गोसोथोलायबायनो बाब्रे मानिनांगोनलै सेलु डियार मेम्बार्स नोंथांमोन बेलायाव आं बेखौनो बुंगोन जे बे मोनसे न'खरनि प्रब्लेममोन नङा होमबा बेखौ बिथांमोनानो गावसोर सलुसन खालामनानै लालायलायथोंसै गावसोरो बेफोरखौ ससियेल मिडियाजों फैस्लायस्लाय गावनि रायजो राजा बिदा फंबाय बेफोरजों सलुसन खालामनानै लाबानो जागोन बायदि मोनदों आरो आं मानि थाखाय होनबा ससियेल मिडियाआवथ' जों बांसिनानो नायो बेफोरखौ मिनिगोनसो नङा होमबा रावबोथ' बेखौ सापर्ट होनो बारा थाङा खिन्थु आंनि जोबथायाव थ' आं बे बेलायाव बेखौनो बुंगोन जे न'खरजों रायजोजों मिलायलायनानै जाहाथे माबाबानो जाबाय नङा होमबा बेफोरबायदि होखारलायनाय मानाय बेफोर जोंनि समाजनि थाखाय बारा गनायजाथाव नङा होमबा हिनजाव गदाय होननायानो बारा गनायजाथाव नङा खिन्थु गोबाङा आजिखालि गोदान मुगायाव बुङो जाय जाहोनो हायो बिथांमोना लानो हायो बाट नाथाय बेफोरबायदि हाबानि सिगां बेफोरबायदि गोबां बिदि आसार खान्थिखौ दिन्थिनानै होयोब्ला जोंनि उन्दै गथ'फ्राबो सोलोंनो लागोन नङा होमबा आरो लोगोसेयैनो गावसिनि उन्दै फिसालाफोर दं एबा फिसाजोफोर दं आरो जायफोर हिनजाव हाबा जाखानाय आरो न'खरनि मानसिफ्राबो मान सनमान थाङो नङा होमबा थ' बिथांमोनानो गेदेरखा बिथांमोनानो मिथिनांगौ लास्टाव बुंदों मिथि नार्जारिनि बेलायावबो गोबां सुबुंफ्रा बुंदों एबा राव होदों आरोना मिथि बिथांनि गोदोनि बयफ्रेन्डआसो साबसिनमोन एबा मोजांसिनमोन बेफोरबायदि गोबां राव होदों थ' आं बे बेलायावलाय माथो बुंबावनो जाय जेराव हाबा जाखाबाय नङा होमबा हाबायानो जाखाबाय अब्ला बिथांमोन बेयावलाय मोजां मामोन एबा मोजां गाज्रि बिदि बुंनो थाखाय जोंहा रावबो गैया आरो जों मिथिया आरो लोगोसेनो जेनेबा नोंथांमोनासो गोबां खोनादों बायदि राव एबा हौवानि बेलायावबो बिदिनो गोबां खोनादों बेफोरखौ आं बुंथ'ला बास यार नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालाम आरो गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालाम